87 CWC जथुम मेल चिरां जिल्लानि बिजनीआव बिजनी कलेजनि साखाथियाव थानाय बिजनी डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशन गेलेग्रा फोथाराव BPFनि बानजायनायाव 87 CWC जथुम मेलनि हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै BPF दोलोखौ मोजां मोननानै माखासे गुन गोनां 110निबो बांसिन सुबुंफोरा जयेन जाफैदों। बिसोरनो जाबाय फारियै AGPनि जयनिं सेक्रेटारि कास्टम बसुमतारी, उदालगुरि फानेरिनि MSW अर्जुन नार्जारी, टंला आन्चलिक एबसुनि बारग' सोलोंथाइ नेहाथारि सुशान्त मुसाहारि, रङिया कलेज इउनिट एबसुनि IT सेल एक्सपार्ट बारग' आफादगिरि BTech इन्जिनियार देरहासार बर', उदालगुरि टंलानि BTech इन्जिनियार गौरी शंकर कसारी, लोगोसे डक्टर D बर', बारग' NDFB अदीप नार्जारी, PJA CBM सेन्ट्रेल प्रेसिडेन्ट एसिस्टेन्ट प्रफेसर बिनाराम बर', डक्टर अनसुमा नार्जारी, फाजलुल करिम हाजरिका सेन्ट्रेल गरिया मरिया डेसि परिषदनि बारग' जयेन्ट सेक्रेटारि लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय सुबुंफोरा BPF दोलोखौ मोजां मोननानै दिनैनि 87 CWC जथुम मेलाव बाहागो लानानै जयनिं जाफैदों। আমার সুশান্ত মুসাহারি MA এক্স এডুকেশন সেক্রেটারি টঙ্গা অঞ্চলের इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लाबोदों सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज शोरूमा। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज शोरूमा होगासिनो दं 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि एक्सेन्ज। बाइक बायगिरि बिथांमोना इसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनानि मडेल, बाजाज सिटीनि मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलनि बाइकखौ RC आरो इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 1,000 रां होग्रोनानै गोसो बायदि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज शोरूमजों लोगोसे सराइबिल फुंखा इन्टारप्राइज बाजाज शोरूमावबो बाइक बायगिरि बिथांमोना खुंफुंजानाय इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लोगोसे एक्सेन्जआव फैनानै नोंथांमोननि बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज शोरूमा नोंथांमोननो लोगोसे मोजां अफारबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, गंसे हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केशबेक हरफिननाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 9395303476 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।